मानाव गेदेर B.Tech चिफ सारा जोंखौ मा होनो बाव थिनहरनानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथांनि फरायनायनि खरसाखौ बिथाङा बानगोन होनदों बे कुनाल बर'खौ मदद होगोन होनदों बिनि फरायनायाव दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर चिफ सार फाथायहरनायखाय जों फैदों दिनै नुजाफैदों आरो बे मेसेजखौ जोङो थाबैनो मानाव गेदेर B.Tech चिफ हाग्रामा महिलारि साननिसिम जोङो बिथांनो जों मिन्थिहोफिनगोन आरो बिथाङा 17 तारिखआवनो थांगोन होनदों दिनै 15 तारिख समफोरनो बिथाङा थांगोन दा बिनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ जे बिथांनो जे मदद होनाय बेखौ जोङो थाबैनो खालामगोन आरो बिथाङा अराय सम हायद्राबाद IIT आव मुं थिसननो जे मोनबाय बिथाङा मोजाङै कमप्लिटयै मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाफिननो हाथों बर' हारिनि थाखाय बिथाङा सुबुं सम्पद जानो हाथों गेदेर मानसि जानो हाथों बेखौनो जोङो लाइमोन B.P.F निफ्राय जों बिथांनि थाखाय जों अबंलावरिनो आर'ज खालामना होबाय दिनै जोङो कुनाल बर'नि न'आव दंफैयो मानाव गेदेर B.Tech चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों कुनाल बर'आ साननैसो सिगां ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन जे गावनि रोंगौथि गोनां फरायनायनि गेजेरजों बिथाङा एन्ट्रेन्स एग्जामाव पास जानानै हायद्राबादनि IIT आव एडमिसन मोनबाय आरो फैगौ 17 तारिखआव बिथाङा हायद्राबाद IIT आव बिथाङा फरायनो थाखाय थांगोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा निउसाव बुंदोंमोन आरो मानाव गेदेर B.Tech चिफ सारखौ बिथाङा खावलायदोंमोन आरो बे निउसखौ B.Tech चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोनहैदों जोङो मोनसे टीमा फ्रि कचिं क्लास जोंहा सोलिगासिनो दंमोन बेरगाव समस्तियाव जोङो फ्रि कचिं क्लासाव गिदिंबाय थानाय समाव दहाय फुङाव B.Tech चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मोनसे टीम आदा प्रहलाद आं आरो बिक्रम जोंखौ मोनसे टीमखौ बुंदों जे कुनाल बर'नि न'आव थांनानै खबर लानानै फै आरो B.Tech चिफ सारा बुंदों जे बिथांनि बिफाया जिहेतु रिक्सासो सालायो बिथाङा मोनसे रांखान्थि हालोदा बिथांमोननि न'आ बारा मोजां नङा रिक्सा सालायनानै फिसालाखौ फोरोंदों आं बिनि थाखाय बिफामोनखौ साबायखर बावदों एफा खस्थ' खालामनानै जोंनो सासे रोंगौथि गोनां फिसा होबाय आरो फिसालाखौबो जों साबायखर बावदों लाइमोन B.P.F जानानै गावनि खस्थ' नाजानायनि गेजेरजों दिनै हायद्राबादनि IIT मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ जिहेतु IIT आव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय बेनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावदों आफा अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोजाङै देहा होनानै मोजां फरायनो हायो।